जानो लुबैथारबायलै जानो लुबैथारबाय अखा बोथोरनि हांसो मारिलायबाय लोगोफोर हांसो लायनो स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादों ना मा होनो बान्धबीफोर थ' लामानि अबस्थायाबो जा रखम गाज्रिथार आरो एकदम ओरैबायसा गाज्रि लामाया दा जों मोनफैबाय हांसो लांनायनि हांसोखौ हमना दोनखादोंमोन बिस्रा हांसोखौ मनायाव सोनानै लाबाय हांसोखौ गोदानानै एकदम रेडि खालामना लाखाबाय माने साफा दै फुदुंनानै खावस्रोनानै गोदाना लाजोबखाजोब्बाय ओमफ्राय बेखिजाय दङ आलु स्कस बेनिफ्राय बेखिजाय जोङो सामब्राम गुफुर हाइजें बानलु गारबा मोजांखौसो खोमालायबाय ना रेड चिली होफादों पेकेटनि रेड चिली एसे मोजाङै फ्राय जाबावदो फ्राय जाखांनायनि उनाव बेखौ स्कस आलु दा दसे थाना होगोन आरो ना खेबसे एरना होबावनि एराबाथाय खामथाबगोन ना
गोदौ होनांसिगोन दासो गोदौहांदो जिरा सामुससे 1 सामुस हाहा मीट मसाला गरम मसाला आधा घन्टासो गोदौबाय थाथोंसै जानो लुबैथारबायलै जानो लुबैथारबाय अखा बोथोरनि हांसो मारिलायबाय लोगोफोर आलु के एफ्लेलाखो नालाय जी एफ्ले जाबाय आरो आंनि एफ्लेबा रोसिया गथा जागोन आरो दसेसो एफ्लेला आं जानायानो मथा-मथि जानो हानाय जाबाय मानो जाबाय रा ओंखाम दङ बेलाय माथो ओंखाम बारा हुइसेल थुइसेल गैया जोंनिया नांखादो खोनालै रोंखागोन संनायावबो एक्सपार्ट ना खामानियावसो हुदाया जादोंना संख्रिया रोंखागोन ना थिगानो